इसोरनि बाथ्राखौ जोङो ध्यान खालामनि आं बेखौनो बुंनो नागिरदों दहाय जों एसे सिगां जेब्ला दान खांदोंमोन बे समाव जों मोनसे मेथाइखौ खोनासंदोंमोन जोहोलाव जोहोलाव रंजादे बे बुहुमाव नाथाय नोङो मिथि बै नोरगाव नों जुदि बिदि रंजायोबा थांगोन होननानै बुंदों जोबथारनाय सारियाव होनफिनदों नाथाय नोंनि जायगाया बे नोरगाव नङा नोंनि जायगाया सोरगोआवसो होननानै बुंदों बिनिखायनो बाइबेलनि बाथ्राया आंनियाव गोसोआव फैदों एक जहाननि एगदाइजों जेब्ला 7-8 जों जेब्ला नायो बेयाव होनदों सोरबाया जुदि गावखौनो पाप गैया होननानै बुंबायब्ला बे गावखौनो थगायबाय होननानै बुंदों आरो बेबायदिनो बाइबेला जोंखौहाय बुंबावबाय मानसि माहारिफ्रानो पापि होननानै बुंदों जों बयबो पापि होननानै बुंदों जों साननायजों मावनायफोरजों आखु दिन्थिनायजों असनमान खालामनायजों गाज्रि खोथा रायलायनायजों गाज्रि बेबहारजों गाज्रि नायनायजों जों पापि जाबाय बेनिखायनो बे समाव अनलायग्राफोर इसोरनि बाथ्रानि सिगां जों खेबसे गसंनि आरो मोनसे खरास जों रोजाबगोन बे समाव आङो खावलायगोन बयखौबो बे समाव खरास सियाव लानानै हो काहारबा जों बयबो जोंनि खुगाजों बुंनि आं पापि फुरबु नोंनि नोजोराव आं पापि फुरबु नोंनि नोजोराव नाजाव नाजाव आंखौ फोरबुनो अनखांनानै आं रिपिट खालामनो नागिरदों आङो बाथ्राखौ रिपिट खालामगोन नाजाव नाजाव फोरबु नों अनखांनानै आं पापि फोरबु नोंनि नोजोराव जों बयबो बुंगोन नैबे मेथाइनि गेजेरजों रिपिट खालामगोन खेबसेबाव बयबो खोनानाय बायदि आं पापि फोरबु नोंनि नोजोराव नाजाव नाजाव आंखौ अनखांनानै जों बुंनि बयबो बुंगोन ना खुगाजों जों बुंनि
समाव जों नोंनि मोखाङाव दद्र जानानै फैदों आफा नोंनि बाथ्राया बुङो मानसि माहारि मानियानो पापि नंगौ आफा खारना जाबाय आफा जों पापजों उजिदों बेनिखायनो जोङो पापि आरो आफा नोङो जों पापिखौ अनो नोंनि बाथ्राया बुङो बेनिखायनो आफा बे समाव जों नोंनि मोखाङाव दद्र जानानै फैबाय गावखौनो जों गुरै खालामदों आफा नों नाजाव जोंनि नोंखौ दुखु होनायफोरखौ नोङो बावगारदों आरो आफा बे समाव जों नोंनि बाथ्राखौ जानो थाखाय थामथिम जादों बेनिखायनो नोंनि जिउनि हेफाजाबखौ नांगौ आं नोंनि जानानै गसंबाय आफा आंजों लोगोआव थादों गोसोनि दरखौ नोंनो खुलिदों नों गावनो आंनि गोसो सिङाव जिरायदो गोथार जिउजोंनो आंखौ सुफुंदो नोंनि विजडम एन्ड नलेज आंनो हरदो फोरबो आफा आंनि खुगा गुस्थि सालायखौ स्पर्श खालामनानै नोंनि बाथ्राखौ बुंदो नुजाफैनाय साफ्रोमनिबो सायाव नोंनि जिउनि दैदेननायखौ दोन नोंहा समायनाय जाथों जिसुनि मुङै आमेन हामबाय अननानै बयखौबो बे समाव आङो जिरायनो थाखाय खावलाय